मानो इउपिपिएलआव जइन जाफैखो बेनि सोमोन्दै आं फंनैसो बुंनो सानदों। कारना जाहैबाय जोंहा थाखानाय एनडिएफबिनि प्रेसिडेन्ट हिसाबै तिरेन बर' दंमोन। जोङो बिथांखौ माखासे बिथिङाव सापर्ट खालामनो हायाखिसै। खारन बिथाङा दिनै एनडिएफबि हिसाबै दंमोनब्लाबो मोनसे समाव एनडिएफबि हिसाबै दंमोनब्लाबो दिनैनि समाव बिथाङा बिपिएफ हिसाबै जगदान जाहैबाय। बेखायनो जोङो मोनसे उद्देश्य लाना फैदों जे जोंनो सोलायनाय नांगौ। सोलायनाय नांगौब्ला जोंनो बिजाथि सोलायनाय नङा, सरकार सोलायनायखौ नांगौ। सरकार सोलायनायखौ नांगौब्ला जोंनो थारैनो बिपिएफनि अनगायै गुबुन मोनसे सरकार फैनांगोन। बे सरकारखौ जोङो इउपिपिएलखौ माने नुहुरदों। बेखायनो जोङो दिनै इउपिपिएलआव जइन जाफैदों। खारन बिपिएफजों थानानै तिरेन बर'आ मा मावनो हागोन जों बेखौ एसे असम्भब मोनदों। खारन बिपिएफजों थानानै बिथाङा सोलायनाय लाबोनो हानाय नङा। बिथाङा सासे गेजेराव थानानै गोजौआव हाग्रामा महिलारि थाहैबाय, बिनि उनाव साखाथि फाखाथि बिपिएफनि माखासे कर्मिफोर थाहैबाय। बे हिसाबै बिथाङा माने गेजेराव हारसिङै दिन्दांदां थानाय बायदि जानानै माने जोंनि साननाय हनाय, जोंनि जिखिनि आंखाल, जोंनि जिखिनि दुखु खस्थ' मोनबोनायनि फिथाइ, बे फिथाइखौ माने बिथांखौ जोंनो होनो हागोन बायदि जों मोनाखै। खारन बिथाङा जिखिनि दाख्लैथावै बिटिआर जानानै थांबाय, बे बिटिआर सुक्तिनि सायाव बिथाङा माने हाग्रामा महिलारिनि सेर सेर ओरैबायदि बुंफादों जे जेनेबा बिटिआरआव जेबो गैया, बेखौ प्रमद बर'आ गासिबो जानानै लाबाय, बा प्रमद बर'नि थ्रुयै बेफोर गासिबो फुला जाजोब्बाय। आं थोंजोङै बुंनो सानो जे बे खामानिया 100% बियो गोरोन्थि। बाथ्राया जाहैबाय प्रमद बर' आरो एबसुनिफ्राय प्रमद बर' आरो सासे जाहैबाय सानै, ओमफ्राय एनडिएफबिनि मोनब्रै दालायनि सानै मोनसे माबायाव फेक्सनाव सानै खरि 8 जन दङ सिगनेटरिफ्रा। होमबा बे 8 जन सिगनेटरिया बेखिनि माबाखौ सुक्तिखौ एसेबो नोजोर होनो हायाखिसै नामा? बिदिब्ला एफा गोबाव 32 इयार्स माखौथो सेक्रिफाइस खालामबोखो? होमबा दा बिथाङा 32 इयार्स सेक्रिफाइस खालामबोनायनि उनाव गावनि सुक्तियाव थाखानाय माखासे गावनो सिगनेचार होनाय माबाखौ सुक्तिखौ जुदि गनायनो हायाखैब्ला बिएलटि सुक्तियाव थानाय जि हाग्रामा महिलारि बिपिएफ सरकार, बे बिपिएफ सरकारनिफ्राय बिथाङा मा लाबोना होफैनो हागोन होननानै माने जों आसा खालामनो हायो। खारन हाग्रामा महिलारि बुंगासिनो दंखायो बे बिटिआरखौ आं मानिया। होमबा बिटिआरखौ मानियाबा बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामनाय नङा। इमप्लिमेन्ट खालामनाय नङाबा जोंनि एनडिएफबिनि जिखिनि मोननो गोनां सुबिदाफोर दङ दुखु खस्थ' जानायनि, माने बे मोनफ्रोमबो माने सुबिदायानो बन्सित जाना थागोन आरो। होमबा बिथाङा जुदि बिटिआरखौ गनायाब्ला, हाग्रामा महिलारिनो गनायखायाब्ला तिरेन बर'आ गावबो गोसो जानानैबो बे खामानिखौ मावनो हानाय नङा। खारन जोङो सारेन्डार एनडिएफबि हिसाबै गोबां बोसोर थाबोबाय। थाबोनायनि उनाव सारेन्डारनि जिखिनि साबि, बे साबिया माने हाग्रामा महिलारियाव थायो। हाग्रामा महिलारिनि एडभाइस मोनबासो सारेन्डार माबाया ससाइटिया मा गोसो बडि माबा रिचाबल खालामनाय होन, माबा मोनसे खामानि होन, बेखिनिखौ मावनो हायो आरो। दा तिरेन बर' बिथाङा बिपिएफजों थाबाय नालाय बिथांनि साबियाबो बेयावनो थाहैगोन। बिथाङा सोरबा जइन एक्सननि खोथाखौनो होन, बा सोरबा एनडिएफबि केडारनि खोथाखौनो होन, बिथाङा माने गाव गोसो दङब्लाबो माने बेखौ मावफुंनो हानाया एसे असम्भब। गोजोन्थों।